खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया प्रमद बर'खौ सोंखारिदों। राजखान्थियारि मान सन्मानखौ खावलायदों। हाग्रामा महिलारिया प्रमद बर'खौ बोखावग्रा राजखान्थिनि थाखाय सोंखारिदों। बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'खौ बोखावग्रा सोमावसारनायनि गेजेरजों गोजोन गैयै थासारि सोमजिहोनायनि थाखाय दायनिगिरि खालामो। सबायझाराव आशीर्बाद यात्रायाव बिबुंथि होनाय समाव महिलारिया बिटिसिआव बर'नि सिगांनि थाथायखौ गोसोखांदोंमोन, जेराव डिभाइड आसाम 50-50 आरो न बडलेण्ड न रेस्ट बायदि सोमावसारनाय जागायदोंमोन। बिथाङा सांग्रां खालामदोंमोन दि बर'आ गोहोखौ मोनफिननो हायोब्ला बेबादि दावराव-दावसि जाफिननो हागौ। प्रमद बर'आ दावराव-दावसिल' लाबोयो। जुदि बिसोरो फैफिनो अब्ला बोखावग्रा सोमावसारनाया फिन बांबावगोन, महिलारिया बुंदों। कंग्रेस एमपि गौरब गगৈनि बिपिएफनि सायाव बावैसो बिबुंथिनि फिननायाव महिलारिया बुंदों दि बिसायख'थिनि थाखाय राजखान्थियारि सोंखारिनाया सरासनस्रा, नाथाय दैदेनगिरिफोरा गावसोरनि रावाव मान सन्मानखौ लाखिनांगौ होनना गोसो होदों। बिसायख'थियाव सोंखारिनाया सरासनस्रा, नाथाय रावा सिमा बारनो नाङा होनना बिथाङा बुंबावो। नैथि खौराङाव दङ एबसुआ बिपिएफ इउपिपिएल ज' जानायनि समखौ बोखांना लाबाय, खौसेथिनि आयदाखौ दोनथ'बाय। बिपिएफ इउपिपिएलनि ज' जानायनि समखौ एबसुआ बोखारबाय। रबिबाराव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ फोसावदों दि बियो बडलेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफ आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि गेजेराव सुबुरुन होनाय ज' जानायनि थाखाय गावनि सिगांनि सम सिमाखौ बोखारगासिनो दं। बेनिबारिनि बडलेण्ड गेस्ट हाउसआव जानाय मोनसे खौरां मेलाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङो दि गोबां नाजासेयावबो थि समनि गेजेराव खौसेथिखौ मावफुंनो हायाखै। बर'आ फोसावो, मोन्नैबो दोलोआ खौसे जानो थाखाय एबसुआ होनाय सम सिमाखौ दा बोखारफिननाय जाबाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला एबसु आरो मोन 16 गनायथि होजानाय आफादफोरनि गेजेराव मोनसे सावरायनायनि उनाव बे फोसावनाया फैदों। बर'आ मुंख'दों दि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' आरो गुबुन हान्जाफोरा खौसेथिनि खावलायनायाव मोजां फिनजाथाय होदोंमोन। अदेबानि बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया बे हाबाफारिखौ गनायथि होआखै। एबसुनि आफादगिरिया बुंदों, गोरोबलायनाय गैयैयाव एबसुआ ज' खालामनायनि जेंनाखौ दान्दिसेनि थाखाय दोनथ'नो थिरांथा लादों। बे थिरांथाखौ बडलेण्डनि राजखान्थियाव मोनसे मख'जाथाव सोलायनाय होनना मानिनाय जायो, जेराव मोनसे जथाय ओनसोलारि मोखांनि गोबां मिजिं दंमोन। थामथि खौराङाव दङ खोला कामरुपआव 30 लाख रांनि मुवा बेसादजों लोगोसे ट्राकखौ हाइजेक खालामदों, साथाम हमजादों। खोला कामरुप पुलिसआ रबिबाराव मोनसे जथाय अपारेशनाव 30-40 लाख रांनि मुवा बेसाद लाबोनाय गंसे हाइजेक खालामजानाय ट्राकखौ जब्द खालामो आरो गारिनि बिगोमा आरो सालायगिरिजों लोगोसे साथाम सुबुंखौ खायो। गुवाहाटीनि बेलटलायाव अट'मबाइल पार्ट्सजों बुंफबनाय ट्राकआ आइजलथिं थांगासिनो दंमोन। बबेखानि जराबाद टल गेटखौ बारनायनि उनाव बेयो सुवालकुचिनि जरसिमुलु ओनसोलनि फारसे सोलायदोंमोन। इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै सुवालकुची आरो जरसिमुलु पुलिसआ भौरा बिथायाव गारिखौ होबथायो आरो कनसाइनमेन्टखौ बोखांनो हायो। हमजानाय दायनिगिरिफोरखौ अगागुमिनि 23 बोसोर बैसोनि जहेरुल आली, ट्राकनि बिगोमा आरो सालायगिरि आरो दायनिगिरि होनना सिनायथि होदों। 27 बोसोर बैसोनि ताइजुद्दिन आली, 28 बोसोर बैसोनि माकेली आरो भला आली, 2 नं जाम्बारिनि। साथामबो सुवालकुची पुलिस थानायाव जिम्मायाव दं। पुलिसआ बुंदों दि बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं दि बबेबा गिदिर नेटवार्कनि जाथायजों सोमोन्दो दं ना गैया। ब्रैथि खौराङाव दङ जोंनो स्कलारशिप्सनि गोनांथि दं। फारसेथिं आसामनि गिबि मन्थ्रिया गावग्रा हाथियार लुबैयो। बिटिसि बिसायख'थि फोसावदिंनाय समाव गौरब गगৈ। जेरै जेरै बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बिसायख'थिया खाथि सफैदों, एसेबांनो ओनसोलाव राजखान्थियारि दाङाबाजिया गोख्रोंसिन जागासिनो दं। कंग्रेसनि दैदेनगिरि आरो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि लेङाइ आफादगिरि गौरब गगैआ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। ससियेल मिडियायाव मोनसे पस्टआव गगैआ दाबि खालामदों दि गिबि मन्थ्रिया बिटिसिआव दावराव-दावसि सोमजिहोगासिनो दं,
जायखौ बिथाङा सोमावसारग्रा राजखान्थि होनना बुंदों। बिथाङा शर्माखौ हिंसाखौ बांहोनाय आरो गाग्लोबग्रा आदबफोरखौ हेफाजाब होनो थाखाय सिलाइ दैखांनायनि दाय होदों। फारसेथिं कंग्रेस पार्टिया बिथांनि बायदिब्ला आसामनि लाइमोनफोरनि थाखाय स्कलारशिप्स होनायाव गोसो होदों। बेजों लोगोसे बिजेपिआ गावसोरनि फोसावदिंनाय नाजानायखौ गोख्रोंसिन खालामदों। 13 आगस्तखालि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियाआ कक्राझार आरो गसाइगावआव गिदिर बिजय संकल्प सभायाव बिबुंथि लाखिदोंमोन, जाय रोजा रोजा मददगिरिफोरखौ गोसो बोनो हादों। बाथि खौराङाव दङ इउपिपिएलनि गाहाया बिटिसि बिसायख'थियाव देरहानायनि इयुन रादाब होदों। कंग्रेस बिपिएफखौ बाहायनाय गोहो होनना नेवसिगारदों। बिटिसि बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो बर'लेण्डनि गाहाय आरो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ बुंदों दि बिथांनि दोलोआ ओनसोलाव बयनिख्रुइबो देरसिन राजखान्थियारि गोहो महरै नुजानो थांगासिनो दं। रबिबाराव मोनसे खौरां मेलाव बर'आ कंग्रेस आरो बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफ मोन्नैखौबो गोजाम आफाद महरै नेवसिगारदों। बिथाङा गोख्रोङै बुंदों दि बिटिआरआव कंग्रेसनि थाथाय आरो आफादनि गोहोनि आंखाल आरो बिपिएफआ फैबाय थानाय बिसायख'थियाव मोनसेल' अनजिमाल' मोननो हागोन। बर'आ बिबुंथि होयो, बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिआ थांनाय 5 बोसोरनिफ्राय बिधान सभायाव जेबो बाथ्रा बुंफेराखै। मानसिफ्रा गावसोरनि नोजोरखौ माबोरै बुजिगोन? इउपिपिएलखौ सिगांसिन महराव दोननानै बिथाङा बुंदों दि बिथांनि दोलोहा गोख्रों फोसावदिं हानजा आरो गागि दैदेनगिरिफोरनि मदद दं। जों फिन खेबसेबाव सोरखारखौ दैदेनगोनखौ फोथायनाय दं, बिथाङा फोसावो। बर'आ गावनि सोरखारनि जौगालु हाबाफारिनि सायावबो गोसो होनानै बुंदों दि बे बोसोराव गनायथि होजानाय 260 कौटि रांनि गेजेराव कक्राझारनि थाखाय 117 कौटि रां राननाय जादों। मावथांखिफोराव 110 कौटि रांनि स्टेडियाम, फरायसालिफोराव स्पेस लेब, गोदान सिनेमा, आलासि न', हस्टेल आरो हारिमुआरि मिरुफोर दं। बिथाङा बासबारियाव 250 कौटि रांनि रेल वेगन कारखानानि अनगायैबो 1 कौटि रांनि आयेन फरायसालिमा फुवारनाय, 60 लाख रांनि सत्रा बिल्डिं, गसाइगावआव 1.5 कौटि रांनि मिनि स्टेडियाम आरो रामफलबिलाव 25 लाख रांनि हारिमुआरि मिरुजों लोगोसे गुबुन गुबुन मावथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरनि गाहाया तामुलपुराव बिटिआर केअट जातीय परिषदनि गाहाय मावख'खौबो बेखेवदों, जाय थागिबि हारिफोरनि थाखाय रैखाथुमसालि आरो जौगालु हाबाफारि गायसननो खोथा होदों। जोंनि थांखिया बिटिआरआव थाग्रा गासै मोन 26 हारिनि सिनायथिखौ रैखा खालामनाय, जाहाथे मोनसेबो गोमाजाया होनना बर'आ बुङो। जौगाथायखौ फोसावदिंनायनि नोजोर होनानै बर'आ फोथायनाय फोरमायो दि फैबाय थानाय काउन्सिल बिसायख'थिया इउपिपिएलखौ गोख्रोङै मदद खालामगोन। 6थि खौराङाव दङ दिवालीनि सिगां जिएसटि फोसाबनायखौ मावफुंनो थाखाय रायजोफोरखौ खावलायदों गाहाय मन्थ्रिया। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ रबिबाराव फोसावदों दि मिरु सोरखारा जिएसटि फोसाबनायनि फैगौ जोलैनि ड्राफ्टखौ रायजोफोरनि गेजेराव रानदों। दिवालीनि सिगां बे थांखिखौ मावफुंनो थाखाय गासैबो रायजोफोरखौ हेफाजाब होनो खावलायनानै गाहाय मन्थ्रिया बुङो, जोंनि थाखाय फोसाबनायफोरा मोजां खुंथायखौ साबसिन खालामनायाव लाबोयो, जायनि थाखाय जों सोलिबाय थानाय जौगानायाव बांसिन गोसो होयो। खाथिनि इयुनाव जों जिउ आरो फालांगियारि हाबाफारिफोरखौ गोरलै आरो बांसिन सुबिदा गोनां खालामनायनि थांखिजों फोसाबनायफोरखौ मावफुंनो थियारि। एक्सप्रेसवे बेखेवनाय समाव मोनसे हाबाफारियाव गाहाय मन्थ्रिया बुंदोंमोन, बे जिएसटि फोसाबनाया गोरिब, गेजेर थाखो, फिसा आरो गिदिर फालांगियारिफोरनो समान महरै मुलाम्फा होगोन। बे दिवालीयाव बे जिएसटि फोसाबनाया सुबुंफोरनि थाखाय 2 गुन ब'नास लाबोगोन आरो बिसोरनि फालिथायखौ बांहोगोन, नरेन्द्र मदिआ बुंदों। बेखौ गोसोखांहोनो हायो दि मदिआ 15 आगस्तखालि गावनि उदांस्रि साननि बिबुंथियाव लाल किल्लानि प्राचीरनिफ्राय जिएसटि आयेनखौ फोसाबनायनि थांखिजों फोसावदों। मिरुआ मिजिं थिदों दि गासैबो रायजोफोरा बे आगानखौ गनायगोन आरो फोसाबनायफोरा दिवालीनि सिगां आबुङै मावफुंजागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।